गिबियावनो जोंहानि नखर एबा एमएस कैफे एंड रेस्टुरेंटनि जानानै बयखौबो गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनै जोंहा डिमाकुसि ओनसोलाव बे दुर्गा मन्दिरनि साखाथियाव मोनसे गोदानै फास्टफुड खुलिनाय दखान लानाय जादों एबा दिनै बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारिखौनो दिनै डिमाकुसि दख'रा एबसुनि आफादगिरि मानगोनां लबराम बर' बिथाङा बेखेवनो हायो। गोजोननाय मोन्दों। डिमाकुसि ओनसोलनि रायजो राजायाबो जोंखौ बाख्नायदों एबा बरायदों। बेनि थाखाय जोङो नखरनि जानानै बयखौबो जोङो साबायखर जासिदों आरो जोङो बेखौनो बुंगोन जोंहानि जि केफे एन्ड रेस्टुरेन्ट बेवहाय जोंहा हानायसिम गोदान गोदान आइटेम आरो हाइजेनिक फुडनि बेबस्था जोङो खालामनाय जागोन। कास्टमारनि नांगौबायदि दाबिखौ जोङो सुफुंनो जोङो नाजागोन। बयखौबो जोङो खनसे फैनानै जोंनि दखानाव फैनानै जोंनि जि केफे एन्ड रेस्टुरेन्टआव जोंनि जि आइटेमसफोरखौ टेस्ट खालामनो थाखाय जोङो खावलायनाय जादों। बेखिनिखौनो बे रेस्टुरेन्टआव दासान्दियाव जोंहा रल थागोन, मम' थागोन, चावमिन, बार्गार आरो गोबां आइटेमा जोंहा लासै लासैनो फैगोन। दिनै गोदान हिसाबै जोंहा माखासे जागायनायाव एसे खम आइटेम्सखौ लानाय जादों। लासै लासैनो जोंहा गोबां आइटेम्सफोरा एभेलेबेल बेयाव जागोन। नोंथांनि बे रेस्टुरेन्टनि माने नेटखौ नोंथाङा खोन्थानो हागोन नामा? जोंहानि बे रेस्टुरेन्टआ दङ डिमाकुसि टु भेरगाव रड बे लाइनावनो दङ। बयखौबो जोङो फैनानै बेयाव जोंहानि जि फास्टफुड आइटेम्स बेखौ टेस्ट खालामनो थाखाय जोङो नखरनि जानानै जोङो खावलायनाय थाबाय। जोंहानि मबाइल नाम्बारखौ बेयाव जोंहा साइन बर्डआव होना दोनखानाय दङ। बेनो जाबाय जोंहा 8011239526। बेवहाय कल खालामनानै नोंथांमोना सिगांग्रो अर्डार होनानैबो फैनो हागोन जे आं थांबाय थादों उमुखखौ होननानै नोंथाङा खावलायनो हागोन। गोजोननाय मोन्दों। दिनै आङो गावखौनो जोबोद खाफाल गोनां होननानैबो सानदों। फुंबिलिनि समाव बे मोनसे बिराद गोथार हाबाफारियाव आंखौ बेखेवगिरि हिसाबै लिंनायनि थाखाय आङो बिराद गोजोनदों आरो साबायखर जासिनो सानो। नैबे डिमाकुसि टाउनाव मोनसे गोदान जिथु एमएस केफे आरो रेस्टुरेन्ट मुंनि मोनसे रेस्टुरेन्ट खुलिदों। दा बिनि बिगुमानिसिम आङो साबायखर जासिहरो जेन' आंखौ बेखेवगिरि बहाय लिंनायनि थाखाय। आरोबाव गोजोननाय मोनबावदों जे दिनैनि नैबे बेखेवनायनि गेजेरजों एमएस केफे आरो रेस्टुरेन्टनि बिगुमा बिथांनिसिम आङो साबायखर जासिहरनो सानो। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना नैबे डिमाकुसिखौ गावसोरनि मोनसे फालांगिनि मोनसे एरिया हिसाबै बासिनानै लानायनि थाखाय बे समाव आङो बेखौनो बुंनो सानो जे जोंनि बर'फोरनिफ्राय बे मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। राजु बर' बिथां आरो बिथांनि नखर बिथांमोना दिनै फालांगि खालामनो आवगायबोदों। बेयो मोनसे बरायथाव आरो बाख्नायथाव हाबाफारि। मानोथो होननानै बुङोब्ला जोंनि बर'फोरनियाव बांसिननियावनो माने फालांगियारि गोसो बेखौ जोङो नुनो मोननाय जाया। आथिखालाव मानसिफोरा गोबां जौगाबाय। स्पेसियेलि डिमाकुसिनि बाथ्राखौ रायलायोबा डिमाकुसिया दिनै एसे गाबोन एसे देरलांगासिनो दं। दा बेयाव जोङो नायदों जे जोंनि बर'फोरनि बेसेबां दखान दङ आसि बिजौआव सानजानाय। दा बेखायनो बर'फोराबो आं खावलायनो सानो बर'फोराबो बेफोरबायदि फालांगियाव आवगायबोनांगौ। साफ्रोमबो जुदि माने बेबायदि फालांगियारि गोसोखौ लानानै जुदि आवगायबोयोब्ला जोंनि थांना थानायनि, नखर सुंथानायनि आरो गाव गसंथानायनि राहाया गोरलैनो फैनो हायो। दिनै नैबे राजु बर' आरो बिथांनि नखरखौ बाख्नायनांगोन। बिथांमोना नैबे रेस्टुरेन्टनि गेजेरजों गाव सुंथा बेबस्थाखौ खालामनो नाजादों। बेनि थाखाय बिथांमोननि नखरखौ आङो दख'रा आफादगिरि जानानैबो आरो दिनै बे गोथार नैबे बेखेवगिरि हिसाबैबो एमएस केफे आरो रेस्टुरेन्टनि बेखेवगिरि हिसाबैबो आङो बिथांमोननो साबायखर जासिहरो।